नोंथांमोनखौ गोदान भिडिअ नायलांदो जों दायो मा खालामनो नागिरदों गांजेमा एंख्रब खननो नागिरदों आरो ना फख्रिया जाबाय नैबेनो नायलांबाय था नोंसिनो खिन्थिनोसै आरो ना नै नुबाय दा नै मोनजेनबाय जालायनोसै दा एंख्रब गांजेमा फ्राय बरिया गांजेमा बाथोनदों मोनजालायसिनो आरो ना नै गुरगासिनो गुरग्राया मोनबावगोनदां नै मासे इलाय मासे नै मेरला मोनो आरो ना माबा दंबावोसोदां नागिरदां र' मोनबाला मोनबावगोन खोमा गांजेमायाबो दोंसाबस्रायोसोना खफंबोयो गांजेमाया हाग्रा माबानो इलाय मासे एंख्रब मोनबावबाय गलांबायसो गाख्रांजि दाथिंदों माहाबा दोङो सोर मानैया होनो बेयाव थांना थाहैबाय गथ'फ्रा माथो नै लानजाया जि गोलाव थायो बेनिखायनो बेखौ लानजाय गोलाव होनना बुङो आरोना नै जाहांदोंसै गैयालै डिस्टार्ब जायोना बे गोलावद्राय ना मा ना हबाय थाखो डेन्जार साफा जाबायलै बोथोरा साननैसो जेबो खामानि गैया जाथारनाया मासेबाव जोङो मोनबाय माथामसो मोनबायदां ना एंख्रबा हायबाय माथो एबारावबा एंनि करब गांजेमा एंख्रब लानजाय गोलाव हमगासिनो जों दा बरियानो माइ गोदोर दै बारा जाबायदां माबा हरदों आथिङाव माबा हरलायलायदों आथिङाव फुख्रियाव आरामनो नै बिथिंबा गैयादांलै लांदां स्रांस्रांसो नै दा थायो बिदियावबो गांजेमा एंखरब जानो गोथाव मोनजालायसिगोन गोथौथिं थायादां
थायो बिदि आलारियाव गांजेमा मोनथारासै बिथिं ना सायावबो ओंखारबोआ Oh hai beda baru ni biji ni ai masih ai di gunung masih kubu ai becan mau thang này chưa hả Kau ni dah kali siapa thật nilai rồi Bina meni, nơi yang kerja. Nơi pukria biawno gurgasina arni ada dong wajiding. Jing pukri jing nari guran nagi jirau tahaya. Jingau gurbasyo. Jirau wah mansi kugasira gantian. Tinggal. So, misi mungkin naidar nadai. Bothोर साफा जानायखाय हाजोफोरखौ एसे मोजां नुहुरहांदोंसै आरोना नै गांजेमा मोनबायनो मासे गिदिर नङा गांजेमा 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 जोला एसे मोदोमो जोलायासो बरियानो Oh gobo जाबाय आरोना गुरनायाबो थांसै न'थिं दसेयैनो oh हाजोआबो नै नुहुरदों एबाराव हाजोखौ साफानो बरियानो सायहैनोसै न'आव थांनानै साफा खालामहैनोसै एंख्रब गांजेमाफोरखौ बस एंख्रब गांजेमा सायग्राफोरा जाहा आरो नै गथ'आ उन्दुबाय थादों दिनै गांजेमा खैथा मोनखो माब्रैनो दिनैनिया नै एंख्रबफोरा बरियानो इलाय माब्रै माथो बरिया मोदोमना मोनजासिनो दिनै गांजेमाखौ